गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जयमागुरि गामिनि बिजन मुसाहारिया गोमानानै दं। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जयमागुरि गामिनि थागिबि हिरेम्ब मुसाहारि आरो सरला मुसाहारिनि आंगो फिसाज्ला बिजन मुसाहारिया गावनि आंगो नखरजों लोगोसे गावनि आंगो बिसि बिरला मुसाहारि आरो 30 दाननि उन्दै फिसाजो मदिना मुसाहारिखौ नागारनानै गुबुन जायगायाव आनज्रायनानै दं। आंनि फिसाया गुबुन हिनजावजों गोसथोलायो सनमान दङ। ओमफ्राय दाखालि बियो मोनायाव फैनानै हरनि 9टायाव फैदों। ओमफ्राय बियो जोंनि आइमोनावहाय डकुमेन्ट्स लानानै सि जोम लानानै बियो हरनि 2टायाव खारलांदों। बे समावहाय लोगोफोर आं नोंथांमोननि सेराव मोनसे बिग आपडेट भिडिअ लाना फैदों। माने बेफोरबायदि जाथाया जोंनि बर' समाजाव खनसे नङा खननै नङा गले गलिया जाफ्लेबाय थाखायो होनना नोंथांमोना गोबाङानो मिथिदों जानो हागौ। जेन बे समाव नोंथांमोना एसेब्लाबो मिथिखाबाय जानो हागौ। बै आंनि टाइटेलजों लोगोसे थाम्बनेल बेजोंनो इन्ट्र' होनाय ससे भिडिअखौ नायनानै नङाब्ला लोगोफोर गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जामुगुरि गामिनि बिजन मुसाहारिया गोमानानै दं होननानै बिथोन फोरमायदों। बेजोंनो लोगोसे गोबां समनिफ्रायनो बिथाङाहाय सासे हिनजावसाजों बा सिख्लाजों बेफोरबायदि बा लेनदेन दंखायोमोन होननाय बुंनाय खोनायो। दा बै सिख्लाजोंसो खारखोमानानै दंना मा खालामनानै दं बिथांनि आंगो बिसियाहाय दिनै सुलुं बिजोंनि गेजेरजों बाथ्राखौहाय फोरमायहरदों आरोना लोगोफोर। जियानो जा नोंथांमोना बिथांनि बिसिनि खुगानिफ्राय भिडिअखौ जोबजासिम खोनासंला भिडिअखौ नायलां अब्लानो बुजि मोनलांगोन बिथाङा दायो सोरबायदि हिनजावखौहाय लांखोमानानै दङ आरो माब्लानिफ्राय बिथाङा बेफोरबायदि लेनदेनखौ खालामगासिनो दङमोन आरोना लोगोफोरथ' नायलांनाय बिदिब्ला। आंनि जाथाय जानाया आंनि फिसाया गुबुन हिनजावजों गोसथोलायो सनमान दङ। ओमफ्राय दाखालि बियो मोनायाव फैनानै हरनि 9टायाव फैदों। ओमफ्राय बियो जोंनि आइमोनावहाय डकुमेन्ट्स लानानै सि जोम लानानै बियो हरनि 2टायाव खारलांदों। आंथ' उन्दुलांबायमोन बिनि थांनायखौ मिथिया। 1टासिम खिन्थु दङ बियो आंजोंहाय बायदिसिना रायलायबाय थादों बायदिसिना सोंबाय थादों। गावनि बेरायनाय गावनि थांनाय दाखालि हाजोआवबो हिनजावखौ लानानै बेरायहैदों। बे बेरायहैनायखौ नोंनाव फट' दं नामा होननानै आंनि मबाइलखौ चेक खालामजोबनानै नायदों बियो। ओमफ्राय गाव नुजोब्बाय लाजिनांबाय आरो। ओमफ्राय जों उन्दुलांबा खारबाय आरो। हराव फैनायावहाय आंखौ बुंदों दानस'नानै थांगोन बुथारना थांगोन होननानै बियो आंखौ बायदि बायदि रावजों गाज्रि गाज्रि रावजों बुंबाय थादों बियो मोनायाव। हिनजावा बिनि हिनजावनि मुङा बिदांस्रि बसुमतारी। बिनि गामिया बिसमुरि मोनपुर। औ बे हिनजावजोंथ' नै दा 1.5 बोसोरानो जाबाय। आगैयावबो लानानै खारदों बियो 8 मास लानानै दोनहैदों दस्रा जायगा गुबुन जायगायावहाय। ओमफ्राय बे हिनजावा दोनफैफिनदोंमोन बिसिनि जायगानि मानसिफ्रा। ओमफ्राय दा जोंनि न'आवहाय दोनफैदोंमोन बे हिनजावखौहाय। मा थांखिजों दोनफैया? थांखि माने बिनि देहायाव एसे प्रब्लेम जादों होननानै दोनफैदोंमोन आरो। ओमफ्राय थगायदों आरो बेखौहाय नङा होनदों आरो गावसोरनो। गावहा हौवाया नङा होनदों हिनजावा नंगौ होनदों आरो। ओमफ्राय दा बिदिनो साननैसो थानानै मोजां जाफानानै थादोंमोन आंजोंहाय। ओमफ्राय बे हिनजावजोंनो रायलायफिनबाय थादों। ओमफ्राय आङो आइ बाबामोननोबो खोन्थादोंमोन। जोंहा गामियावबो मिटिं जादोंमोन गावबो समायखेरा लादोंमोन बे हिनजावजों रायलायफिनला होननानै। ओमफ्राय साननैसोनि उनावनो बियो बे हिनजावजों रायलायफिनदों। रायलायफिननानै आं आइ बाबामोननो खोन्थादों एसे थाल लाफिनदो रायलायफिनबाय होननानै। दा आइ बाबामोनहा खबर लायाखै बेखौहाय। गाव रायलायदों गाव माथो जादोंसो होनदों आरो बिसोर। आं जेबो मिथिया होनदों आरो बिसोर बाबायाबो। बेनिफ्राय होनदोंमोन आङो बारानिफ्राय बारा जालांबाय। ओमफ्राय आं दा बे आफा गावफामोननो खोन्थादों बारानिफ्राय बारा जानानै। ओमफ्राय दा बयबो गामिनि मानसिफ्राबो बेरायनायखौ लोगो मोनबाय नुबाय आरो गावसोरबो फट' हगारना लाबाय फेसबुकआवहाय बयबो नुबाय। ओमफ्राय दा बे आफा गावब्रानो आङो मोनसे आर'ज बिलाइ खोख्लैना हैदोंमोन। ओमफ्राय खोख्लैनानै दा बिसोरबो लादोंमोन आखाइयावहाय रायलायनो होननानैहाय गाव मा सानदों होननानैहाय। दा आंनि सिगाङावसो गारनो होनो बुङो बे रायजोनि सिगाङाव बुंनानै लाया। आंनि सिगाङावल' बुंनानै मा जानो आं होनदोंमोन। औ आंखौ गारनो होननानै बुंबाय थायो बे नोंजों रायजो जाला आङो होननानै। ओमफ्राय दे नों बिदि गारनोबालाय नों रायजोनि सिगाङाव बुंनानै ला आंबोथ' हारसिङै बोरै सिरियै थांनो आंहाबो उन्दै सासे दङ होननानै बुंदोंमोन आरो आं। ओमफ्राय दा आङो बे आफा गावब्रानो आर'ज बिलाइ हैनानै ओमफ्राय बियो आफा गावब्राया होफैदोंमोन न'आवहाय। बे होफैखालि बे मानसिया न'आव गैयामोन। औ बाहेरायावमोन बियो। ओमफ्राय बाहेरायाव थानानै ओमफ्राय दा न'नि मानसिया फन खालामहरबाय हरजों हर फैबाय बियो। हरजों हर फैनानै बे लेखा गावनि डकुमेन्टसखौ डाइरेक्ट नागिरफैखाबाय आरो बियो। जोंथ' उन्दुबायमोन। ओमफ्राय आं उन्दुनानै खोनाजोब्बाय आरो बिनि लेखा नागिरनाय मा नागिरनाय आरो आंखौ जि गाज्रि गाज्रि रावजों रायफैग्रा।
दिनै नोंखौ बुथारना थांगोन दानस'ना थांगोन आंबो ओरैनो गवा आंखौ हरफे मिटिं खालामनो होनबाय थादो आरो आंखौ बुथारनोबा खेबसेनो बुथारखा खिन्थु आंखौ आथिं लेंग्रा माबा लेंग्रा जखम खालामनानै दोनोबा उनाव रावबो गनाय नङा होनदों आरो ओमफ्राय जोंनि खानदानखौ सासेबो दोना नोंसिनि खानदानखौथ' सासेबो दोना आङो उनाव फैनानै आं गावथारलांजोबगोन होननानै बेबायदि बाथ्राबो बुंदों बियो जोंनि हजोंनि न'खरखौहाय औ आंनि फिसाया दाथ' बियो हिनजावखौ लानानै थांनाय बायदियानो आंनि माबाखौ हिनजावनाव कन्टेक्ट खालामदों हिनजावबो दिखोआ आं मेसेज खालामदों बेबो रिप्लाइ खालामाखै जेबो रिप्लाइ हराखै वाट्सएपआवबो हरदों ओमफ्राय आङो फेसबुकआव मेसेन्जारावबो मेसेज खालामदों रिप्लाइ खालामबाय नायो थायो नायनानै थादों हिनजावनि खाथियावथ' आं रावनिबो लोगोबो गैया कन्टेक्ट खालामनो मोनाखै आरो नोंनि फिसायजोंनो थांदों होननानै आसा खालामदों औ रायलायनायाथ' बिदिनो लाबोबाय थाखायो रायलायबाय थाखायो कन्टिनिउ फना लाइनाव दोनबाय थाखायो बेजोंहाय जानाय लोंनाय थाबाय थाखायो आरो आंनि संनाय खावनाय खुरनाय जाया बियो आंनि आवाजखौनो खोनासंनो सुखुवा खाथियाव थाबानो होख्राङो रायो गाज्रि राव आंनि लुगैनायावथ' हौवाया फैफिनांगौ नों गारनो होनोबा रायजोनि सिङाव गारलायनांगोन बेखौ लुगैदों आरो नोङो बिदि बायहेरायाव थानानै आंनो नाङा मा नाङा बेथ' मोनसे जानाय नङा आंहाथ' फिसाजो दङ सासे